फिरफिला जिफैबा जै बर' हारिनि औ जै मिथिबाय बेल' हरै थाइबासो रिंगार खोन्थाला एसे ओइ हर थाबाय हर थाबाय दा लाइनाव खरसे माबादो खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आं बेंगलर गोदो वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरि जानानै दिनैनि बे आर'नाइ बिरहोनाय आयदाखौ आङो बेखेवनो सानबाय मानो होनबा जोंहा समनि आंखाल बेनिखायनो आं दिनै जा आफादनिफ्राय बिथोन मोनदों जेराव आं बे बिथोन बायदियैनो दिनै बे हाबाफारिखौ आं मावफुंलांनो होननानै आखायाव लाबाय बेनिखायनो आङो सिगाङावनो साफ्रोमबो जोंनि BBWनि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोनखौबो आङो संक्रान्ति दाननि बा रंजालि बैसागुनि आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबोबाय लोगोसे दिनैनि बे मेलखौ दैदेननाय मानोना जोंनिनो BBW आफादनि आफादगिरि सन्जय दुवारी सार लोगोसे जोंनि BBW आफादनिनो गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार लोगोसे लेङाइ आफादगिरि जगन बसुमतारी सार गिबियावनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दिनै आङो बे समाव जोंनि BBW आफादा बुंनांगौ जानानै फैयो मानो होनबा जोंनि BBW आफादा 2019 मायथाइनि 25 जुनाव दानानै बा दाजानाय जादोंमोन दाजेननाय समनिफ्रायनो जोंनि BBW आफादा दिनै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंदों दिनै बे हाबाफारिया जोंनि थाखाय रंजानायनि सान जेराव जों साफ्रोमबो बर' रायजो राजाया बेखौ रंजालि बैसागु होननानै बुङो थिग बेखौनो जों दिनै बेहायबो जों फालिनो होननानै आखायाव लादों जायखौ जोङो दिनै बेंगलर गोदो वेलफेयार एस'सिएशनाबो दाजेननाय समनिफ्रायनो मावै दिनै बे ब्रैथि खुंग्रा रंजालि बैसागु सान बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो खनसे गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम लोगोसे आङो दिनै बेंगलर गोदो वेलफेयार एस'सिएशननि जानानै दिनै आङो आफादनि सासे बुंथिगिरि जानानै साफ्रोमखौबो खावलायगोन जे दिनै फैफिला दोनैनि सिगां जों दिनै बेंगलर हालामाव थानानै बेंगलर खना खनला जायगायाव थानानै दिनै जों बेसिम फुंनि समावहाय आलो गोजोनै सफैदों आलो गोजोनै सफैनानै जों जेरोखोम थांनाय समाव बेबायदिनो जों आलो गोजोनैनो गावबागाव थाग्रा जायगायाव सहैफिनदों बेनि थाखायबो आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनो थाखाय 1 मिनिटनि थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय टाइमखौ आं स्टार्ट होगोन बयखौबो मेगन मोसेबनानै 1 मिनिट सिरि आर'ज गाबनो थाखाय आं गुरै खावलायदों टाइम स्टार्ट Okay, thank you. बेनि सिगांनो आङो साफ्रोमखौबो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि बे फैफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय जोंनिनो BBW आफादनि
हारिनि जै होननानै जै होगोन लोगोसे जै BBWनि जै खनथाम होनाय जागोन बेखौ साफ्रोमबो रायजो राजाया जै होनो जानांगोन। दा बेनि सिगां आङो समखौ ओरैनो थांगारालासिनो जोंनि BBW आफादनि गाहाय आफादगिरि तनजित सार बिथांखौ जोंनि बे फुरुलाखौ होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनिनो गाहाय नेहाथारि सार अमृत बसुमतारी बिथांखौबो लोगोआव जयैनो फुरुलाखौ होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनिनो BBWनि लेङाइ आफादगिरि जगन मोसाहारि सार साथामखौबो जयैनो खनसेयैनो जोंनि बे दिनैनि आर'नाइ फुरुलाखौ होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। रायजोफ्रा अननानै गोबारै जय होयोबा गाहाम जागौ। गोजोननाय थाबाय सार मोननिसिम साफ्रोमबो रायजो राजानिसिमबो गोजोननाय बावहरबाय। राउन्ड लासै केमेराखौ फिदिं जायगा सासे खेबना फुरा राउन्ड फिदिं। दिनै जोंहा बेंगालुरु गोदो एस'सियेसन आफादा गोदान गेस्ट हाउसआव रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ दिनै बेयावनो बेखेवनानै होनाय जाबाय। मानगोनां जोंनिनो BBW आफादनि आफादगिरि तनजित सार लोगोसे गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार लोगोसे लेङाइ आफादगिरि जगन मोसाहारि सार बिथांमोना दिनै जोंनि BBW आफादनि रंजालि बैसागु खुंफुंनाय सानखौ दिनैनि बे आर'नाइ फिरफिलानि गेजेरजों बेखेवना होबाय। बेनि थाखाय आङो सारमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दा गिबियावनो आङो टाइमखौ ओरैनो नस्थ' खालामाजासिनो दिनै बेंगालुरु गोदो वेलफेयार एस'सियेसना रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गुबै बा मा रोखोमै मानि थाखाय रंजालि बैसागुखौ खुंनो गोनां जादों बा मा रोखोमै रंजालि बैसागुखौ खुंबोबाय थादों बेनि सोमोन्दै जोंनिनो आफादनि आफादगिरि सार तनजित सार बिथांखौ रायजोफोरनि सिगाङाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय।